Syarif kaham. Belai hambai tini TPF ni bisingtui all Tripura sengtuma curfew 24 ঘন্টা ni bangai. Tini hor thangnai 12 ta ni sing tini hor ni 12 ta porjonto sini strike chole nai. Tamni bagai inke thanai 21 তারিখ নভেম্বর চিনি খরকসা ফায়ারম্যান সেংক্রাক বিশ্বজিৎ দেববর্মা বুথারজাকমানি তিনি বাইকে 1 মাস 2 দিন নङै তংखा ताबक जरातै बनि जास्टिस माया ताबक जरातै कोनो आसामी रमजागियाखौ ताबक जरातै कोनो फासि रमानि ग्रेखौ आबनो खादोयै आबनो सेलेङै जों दिनै DPF नि बखाक्तै थानाय 20 तारिख डिसेम्बर जों DPF युथ मथा है के बा TPF मथानि बिसिंतै सारा त्रिपुरा बिक्ति गोनाङै 23 तारिखनि जे हरनि 12 तानि सिं हरनि 12 जरा 24 घंटानि बांगे ऑल त्रिपुरा सेंटमा कर्फ्यू स्ट्राइक अबनो सोंथिनि कन्टिन्यू हर 12 तानि सिं जों सारा त्रिपुरा बिक्ति गोनाङै जों जत पिकेटिंग सेंटर खायै जों जत जायगा बिश्वजित देबबर्मानि जास्टिसनि बांगे जों जतनो खरां बाक्सा केति सालायखा तेने फुंनि जरावो सारा 7टा ताममानि जरावो सेनि खामथिं बारियो जों कासलायथानियो इ अरनि प्रशासन नथाङै लॉ एंड ऑर्डर नो दोष रवै लॉकडाउन नो फुनगै जे बिश्वजित देबबर्मानि बुथारजाकमानि जे बनि प्रतिबादा 24 घंटानि बांगे जे स्ट्राइक खायथानियो बरक सुनो लॉ एंड ऑर्डर हनै 144 जारी रवै अरेस्ट खायै बरक सुनो जिरानिया कॉलेज समनिगो अग्नि बिना कम्युनिटी हॉल नि जे बसकांनि बाउंडारी गेट बरक तिनि सापुं जोंनो सबै तंफैखा सिने बुथार जानाय बिश्वजित देबबर्मा बेनि जास्टिस न अरने होम अफेयार अरने चीफ मिनिस्टर आबनि प्रोटेक्शन आबनि प्रतिबादे जारा आसामी न रमै फासि रनानि बनि दायित्व तमने जे दिन नागरिक सुरक्षा मंच ते मिजो कन्वेंशन 5 दिन रमै जे आंदोलन खायमनि 144 जारी रवै आरो जागावो बरना आंदोलन खायरेवै खरकसा सिने बर कसं फायरमैन आरक्षा दप्तरनि बिश्वजित देबबर्मानो जे गुली सुइख्लायर माने बातिने सै वाक हाइके तग्र माने आ जागावो स्टेट गभर्नमेंट अरने चीफ मिनिस्टर नागरिक सुरक्षा मंच न फान्ड वै मिजो कन्वेंशन फान्ड वै जे आरो 8टा हट्टा खलायर माने सै वाक तक हाइके बुथार माने कोनो पृथ्वी हो अमहाय ताबक जरातै किरेखौ आबनि बागै वानामा सिंसा तेने जों बिश्वजित देबबर्मानि बागै बिश्वजित देबबर्मानि बागै जों 24 घंटानि बागै जे स्ट्राइक खायथानि ओके बनि बागै आंदोलन मा खाया हनै जे नागरिक सुरक्षा मंच है के मिजो कन्वेंशन नि बखाक दायै तिनि इ हानि नेटिव पीपल इंडिजिनस पीपल चिनि बिश्वजित नि बागै जों स्ट्राइक बनि जस्टिस नि बागै जों आंदोलन खायप्रखे नर आंदोलन खायमनि लॉकडाउन लॉ एंड ऑर्डर हनै 144 जारी रवै अर जोंनो सबै तफैका पृथ्वीनि भारतनि कन्स्टिट्यूशन ब आर्टिकल तो इंडियन पेनल कोड बो जगह आर्टिकल तो जोंनो बुथार जागा तै वाइसा आंदोलन खायथानिगो जोंनो तै वाइसा रमै बुथार सबै दङो बो आइनो तो जवाब मारनाय डायरेक्टर जनरल ऑफ पुलिस चीफ मिनिस्टर जवाब मारनाय होम अफेयार जवाब मारनाय जडेनो आबने एक्शन नाहारि मायके कन्टिन्यू जों 24 घंटाया कन्टिन्यू निर्दिष्ट काल जों आंदोलन खायनानि रेडी त्रिपुरासा 70 बोसोरमै यथार जाखा कक्थार जाखा जों थैनानो गिरिया आनि खाख्लानि थैबाय इ मातृभूमि र आं तैतो करबै आनि हानो रक्षा खायनानि आनि अधिकार आनि राइट अबनान केबनो बसेबै माया आबनि बागै ताखरो बुखरो जत तिनि नायै तौनाय सोशल मीडिया नगै तौनाय आं बुजाग्ला आं बुथार जाग्ला हनै कोनो ताखा करे तिनरो पुलिस प्रशासन मरगै तफै चरो खरकसा बुथार जाखांके बिनि जस्टिस मायांनाय साधारण पब्लिक बुथार जामाने गोबां मा लामा बांमासि रेप खाजामाने तिनि जरातै जस्टिस माया आबनि बागै जों तिनि अबने प्रतिबाद खायो अबनि बागै जों तिनि स्ट्राइक खायो हानि बागै ताखरो बुखरो जतनो जों खाबाक्सा खाथानचा खलायै बुथार फायनाय साबो बुथार जांनाय साबो बुथार जागनाय बै बुथार फायनाय जदे एक गङै जों जबा खायनानै नांनाय अबसे जत लुकरन थानियो कबमु बरक तिनि भारतनि सिटिजेन याको नागरिकता बरनो संशोधन खायजायाको 2 नम्बर सर्टिफिकेट बाय त्रिपुरा हाव फैयै
border cross খাইপাই অটো পাই খাই তফাই जों आसक शासन खाइपाय दंमोन पश्चिम उत्तर दक्षिणनि आयां दारनि फायै एकंगै कसा कुफुरनि बमंगै संगठननि बमंगै जों बुफ्रा साफ्रा खालायफाय दंमोन जों बुजागनायखि तिफ्रासा बुफायनायखि बर' एके ताबक जों कसा कुफुर खाइबो बर'नि यागो थैयो आबानि बागैनो जों जत बर' बाय बुथार जागै दङ हानि बागै जों बुथार जानाय एकंगै तिफ्रासा जों बिश्वजित देबरमानि जास्टिस न जों तबनाय जदि त्रिपुरा हाईकोर्ट दंगनि परेबादे मायाके आबानि प्रतिबादे जों भारतीय चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट जों ऑल लीगल जस्टिस न तबनाय जे बना बुथारनाय न जों टीपीएफ एक्शन नानै फासि लय जों बुथार चिमनाय आबानि बागै जत लोकरनि थानिगो कबमु तेरी केस नारं जत सचेतन नंदे खुसुंदि हानि बागै जतना हामबाय दिनै सभाव फाइमानजों तफैनाय सेंटुमा कार्फिउ जत एटेन्ड खाइफैनाय जत सेंक्राग्रन पाइपलाइनरन सभानि सेलु दगै आनि कगरन मथाखौ जतना हामबाय।